निउस चेनेलनिसिम आं दा 32 बङाइगावनि केन्डिडेट हिसाबै बेखौनो बुंनो सानोदि जाहाथे फैगौ 6 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव जाहाथे रायजो राजाफ्रा आंनो अननानै गेस सिलिन्डारनि सबियाव भट होयो आं बेखौ बुंनो सानो आरो मोजाङैनो सोलिगासिनो दं दासान्दि फ्राय मोजाङानो होनजायो दा बाखिनिखौथ' मोजाङानो बेनो आरो नोंथांनि बिजाथि महरै गसंनाया मा थांखि जोंनि बिजाथि गसंनायनि थांखिया जाहैबाय जे आं दा भटार पार्टी इन्टारनेशनेल जानानै टिकेट मोननाय हिसाबैलाय दा जोंनि भटार पार्टी इन्टारनेशनेलनि मेन उद्देश्यआ जाहैबाय भटारशिप जाहैबाय भट होग्राफोरनो माहिलि फैसा मोननाय बे सिस्टेमाव आं खामानि मावगोन बे आरो माब्रैहाय रां अनसुंथाइ मोननो हायो दा जेन'बा साप'ज हमना ला दा आजिखालि जेन'बा गोदोनिफ्रायनो आसनि होबोबाय कंग्रेस बिजेपि बेसेबांबा बोसोर जाबाय दिनै आसनिफोरजों रायजोफोरनि न'आव डाइरेक्टयै इमानखिनि सुबिदा मोनाखै दा बिनि थाखायनो जों भटार पार्टी इन्टारनेशनेला फैसा जेनेबा आसनिनि नामाव फैसानि मेन थांखि लादों जेनेबा माहिलि फैसा जेरै नेताफोरा दरमाहा मोनो भट होग्राफ्राथ' जेबो मोना दा नेताफ्रा जों भट होबासो नेता जायो एमएलए जायो एमपि जायो एमपिफोरा दरमाहा लायो जेरै जों भट होनानैसो जेरै एमएलए एमपि जादों जोंनि गोरिब मानसिफ्रासो एमएलए एमपि बानायदों एमएलए एमपिया जुदि दरमाहा मोनोबा जोंनि भट होग्रा रायजो राजाफ्राबो साफ्रोमबो दानफ्रोमबो दरमाहा हिसाबै जोंनो भटारशिप होनो नांगोन आरो नोंथाङा बङाइगाव समस्थियाव बेसेबां भट मोननानै देरहागोन आसा दाथ' जोंनि बङाइगाव समस्थियाव फ्राय एक्सुवेलि एक्जाक्ट आं दा बुंनो हायाखै दा नै साननैसो समाव जों बेसेबां आवगायो केम्पेइननि सायाव आं बेखौ बुंगोन दा आं बेखौ होथ'नो हानाय नङा दा जथेस्थ' मोजां बायदि आरो दा बादायलायनायनि बेलायाव दाथ' जोंना फुराना एजिपि दङ जेने फुनिप्रसाद चौधुरी बिथाङा गोदोनिफ्रायनो दासिम 35 इयार्स एमएलए जाबाय मिनिस्टार जाबाय खिन्थु बेखिनि बे जोंनि एरियायाव गोग्लैसोनाय एरियायाव जेरै बर' एरिया जेनेबा सैसि गोलैदों खावसेनि थाइसेनि जायगायाव सैसि गोलैदों जोंनि बर' एरियायाव फ्राय फुनिप्रसाद बिथाङा जोंखौ मदद खालामाखै बहुद गोलैसोनाय दं आंनो निजे 32 बङाइगाव समस्थिनि आन्दाराव गोलैनाय सासे बिजाथि दा बेखिनिखौनो बुंदों आं ओनसोलनि बेलायाव जेरै लामाफोराबो थिग गैया दाबो बुंनो थाङोबा गाला गालि जेनेबा दिनै गामि एरियाफ्राव गोलैसोनाय जेनेबा स्कुलफ्राबो थिग नङा जों नुबोदों जोंनि गामि बा खाथि खालानि गामि फ्राय इमान जायाखै दा बेखौनो आं गिबियाव फ्राय सोलोंथाइनि बिथिंफ्राव आं फार्स्ट बेखौनो माबा खालामगोन बेनिफ्राय दिनै हान्था मेला बेफोरथ' नांखागौ मानसिनि थाखाय दा मेन उद्देश्यआ जाहैबाय बेनो जेन'बा स्किमफ्रा मोजां फैनांगोन जोंनि एरियायाव स्किमफोर फैनायफोरखौ जोंनो एमएलए एमपिफ्रा जोंनो मोजां हरा दा बेफोरनि सायाव आं नोजोर खालामनानै दा बेखिनिखौ मोजाङै माबा खालामगोन आरो आंनि फारसेनिफ्राय आं जोंनि 32 बङाइगावनि सिङाव थानाय साफ्रोमबो भट होग्रा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरो दि दा सोलिबाय थानाय एजिपि फुनिप्रसाद चौधुरी बिथाङा बेसेबांबा बोसोर रायजो खुंबाय दा बियो खुङै खुंनानै दिनै जेबो सोलायनाय लाबोनो हायाखै दा बेबायदि बिनि थाखायनो आं बायसान्सआव जुदि आं देरहायो बा रायजोफ्रा आंखौ मदद खालामनानै देरहाहोयो आं निस्सय जौगानायनि खामानि मावगोन बेखौ आं बुङो आरो